Hello guys, आंनि बाइकआ जाथारसिगोन आरो बारा गोबाव गैलिया माने नोंथांमोना जाय साबस्क्राइब खालामना लादो बे बाइकजों आं ओरैबायदि सानगासिनो माने ओरैबायदि गिदिंगोन ओरैबायदि ब्लग लागोन नोंथांमोना नायदो ओरैबायदि बाइक बानायगासिनो आङो बारा गोबाव गैला आरो सम गैला बे बाइकआ सफैथारसिगोन आंनि बे बाइकआ सफैनो बारा गोबाव गैला माने बाइकआ बानायनायाव इन्डिकेटर लाइट बायदिसिना गोबां लागायनो गोनां जादों बेयाव कालार एडिट खालामगोन दा बारा मोजां नुवाखै जानो हागौ नोंथांमोना आरो कालार मडिफाइड बे बाइकआ गासैखौबो अल टटेल मडिफाइड खालामनासो आं सालायगोन दा सालायजाबाय बाइकआ दाखालि जोङो सालायना नायदोंमोन खिन्थु बे ब्लगाव हेगारथ'वाखै माने साननैसोनि उनाव आं कमप्लिट खालामनानै हगारगोन नोंथांमोना स्क्रिप्ट खालामालासिनो बाइक बानायनायखौ माबोरै बानायगासिनो मा दिहुनदों बेफोरखौ नायबानो जाबाय सिलिन्डार पाइप ना मा होनो बेखौ अरिजिनाल आङो माबा अनलाइन खालामदोंमोन बे अनलाइन खालामाव फैयाखै बैबायदि फैबाय माने जेरै अनलाइनाव दिन्थिदोंमोन बे मोनसेया फैदिया माने बे फैबाय जेबो नङा दाबो बरिया जादों मोजां जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामालासिनो आंनि बाइकआ सफैथारसिगोन आरो बे बाइकखौ सालायगोन फार्स्ट स्टार्टिंआव आङो सालायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाखै नाय आरो जाय साबस्क्राइब खालामना लाखादो गेमबो ब्लग चेनेलाव नोंथांमोना नुबाय थागोन बाइकजों ब्लग बानायनाय बे बाइकजों ब्लग बानायगोन आङो ओरैबायदि गिदिंगोन बाइकजोंनो ब्लग बानायगोन नोंथांमोना टेनसन दालादो बरिया नायलांदो ना मा बुङो लोगोफोर जाय साबस्क्राइब खालामना लाखादो दानो बारा गोबाव सम गैला बे बाइकआ सफैनो बे बाइक सफैनाय लोगो लोगो नोंथांमोना स्टार मा होनगोन बेखौ आं सालायगोन बेखौ नोंथांमोना नुगोन बहा थांगोन बिराद गोजान थांगोन आं बे बाइकखौ लानानै बहुत गोजान बिराद बायदिसिना दिन्थिगोन नोंथांमोनखौ बे बाइकजोंनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो ना मा बुङो लोगोफोर